नों मोजां मोननाय मोनसे नहले दोंसे सल'बाथा खिथालाय। सल'बाथाथ' दंलै आं सल'बाथाखौ खोन्थानो गोदो गोदायनि मानसिफ्रासो खोनासङोमोन बिदिखौ। नों सोंबाय जेला जायखिया मोनसे खोन्थानोसै आं सल'बाथाबो होनजाया कमेडि सिस्टेम आरो नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा नायबाय था आंनि भिडिअखौ। आरो मोनसे खोथा आरो हो नायगिरि नोंथांमोन सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो। मानो होनबा दासो गोदान आंनि चेनेला, बेखायनो अननानै आंखौबो एसे मा होनो सापर्ट खालामबा मोजां जायो आरोखि। भिडिअखौ बिदिनो मोजां मोजां कमेडि बायदिसिना मा होनो बेरायनाय मानाय बेबायदिखौ नुबाय थागोन अननानै गुरै खुलुमनाय थाबाय आरोखि। होबाय थायो नामा दे खिथा सल'बाथाया थाब थाब। नों सोंबाय जेला आं खोन्थानोसै। आदसा बुन्दुफोर नोंसोर मोनथिनोबो हागौ जेनेबा थेवबाबो खोन्थानोसै आं। गाज्रि दामोन आदसा बे जापानिस थाम्फै होननायखौ नोंथांमोना खोनायाखै? खोनादोंना? जापानिस थाम्फै अरनानै बेमार जादोंनो हस्पिटालाव लांदों बिदि होना होमबा? आदसा बे जापानिस थाम्फै होननाया जोंनि बे इण्डियायाव बोरै सोमजिया आरो अबेनिफ्राय फैया, मारै जापानिस थाम्फै नाम थाया बेखौ नोंसोर मिथियो नामा? बेखौ आं दा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों आरो। दा बेनो जाहैबाय 1972 सननि 14 जानुवारि खालि जापान हादरनि गिबि मन्थ्रिनि फिसालानि हाबा जादोंमोन। बेवहाय गिबि मन्थ्रिया गावनि फिसालानि हाबायाव जोंनि भारतनि मानगोनां मदि साहाबखौ आलासि महरै लिंहरदों आरो गावनि फिसालानि हाबा जानो थाखाय। मानो होनबा बे समाव जापान हादरजों जोंनि भारतजों गोबां मिलि जुलि गोरोबलायना दंमोन आरो। गोरोबलायनायनि थाखाय गावनि फिसालानि हाबायाव आलासि महरै बिथां मदिखौ हाबा जानो लिंहरदोंमोन। दा बेबो लेंहरनाय हिसाबै गाज्रि मोनजानो गिनानै थांबाय। फ्लाइटजों थांदों आरो। थांनानै मोनहैबाय। हाबायाबोथ' बिराद गिदिर जादों। गिबि मन्थ्रिनि फिसा गोबां मानसि दाब दाब जायगानि हादरनि बाव मन्थ्रिफोर MLA फोर फैदों आरो हो। बेवहाय जोंनि मानगोनां भारतनि गिबि मन्थ्रिया जानांगौ जाबायना। ओरैनो बिसिनि संनाय खावनायफ्रा जानायफ्रा एसे आलदा। मानो होनबा गोथां बुस्थु जायो बांसिन सावसाव सुसाव रुनानै देवखा खरमायनि जायो बिसोरो। दाना मदि साहाबा जानानै गोथाव मोननानै जाबाय। खिनो ओंखारनानै हामलाना बियो। खिनो ओंखारनाय मोननानै बियो फायखानासिम थांबाय। फायखानासिम थांनायाव बेथ' हास्लाबासो थांनो। बांसिन बेथ' धुतिसो गानो नङा होमबा? बे धुति गानलांदोंमोन आरो बे। खिनो ओंखारनाय थांनायावनो बे फायखाना मोनैयावनो गावनि धुतियाव खिलाला लांदों बे। खिलालांनानै दाना फायखानायाव एसे खिहैबाय बे खिथुखौ सुबाय खिनानै। दाना बे धुतियावथ' खिया नांना दंना। दाना बे फायखाना खनायाव थाम्फै मानै दंमोन आरो जोला। बे थाम्फैया बिथां मदिनि धुतियाव खि नाङाखै होनबा बानानै बाखुमाना फैदों आरो हो। बाखुमानानै फैनानै दाना बे भारत हादरसिम बे थाम्फैया फैफाबाय। जोंनि भारत हादरसिम फैफाबाय बिथां मदिनि धुतियाव बानानै। जेब्ला बियो गावनि रुमाव मोनफैयो अब्ला बे धुतिखौ बुसिबाय आरो खुनानै। अब्ला बे थाम्फैया बिरलांनानै मोनसे जायगायाव बिसोर जो जोला बिदै दैनानै गोबां बेनि थाम्फैनि बिदैयाथ' गोबां जायो नालाय खनसे दैगासेयावनो। बिदै दैनानै सारा भारतावनो गोसारबाय आरो बे थाम्फैया। बेखायनो
बे थाम्फैनि मुंखौ जापानिस थाम्फै होननानै नाम दोनदों आरो थारमाने जापान हादरनिफ्राय फैनाय नालाय आरो बे थाम्फै अरबा मानो बिस गोनां मानसिया एसे लोमजायो नङा होमबा बा बेमार जायो मानोना बे थाम्फैनाव गोबां गोथां गुथुं बुस्थु जानायनि थै दङ मा जापानावथ' गोथां बुस्थु जायो नङा होमबा बिदिनो देवखा खरमानि जालाबायो बेफोरनि बिसा बिसोरनाव हाबना दं नालाय थैया ओंखायनो मानसिनाव अरबा सुयोबा बे बिसा मानसिनाव हाबोना बेखायनो मानसिया बेमार जायो आरो बे जापानिस थाम्फैखौ बेखायनो बे जापानिस थाम्फै होननाया बेनो आरो नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होदो